माबोरै खबरा दैलाङाव माबोरै जागोन नोंसोरनालाय दैलाङाव खस्थ'मोन ना हाब्रु जायो दा आच्छा बेयाव फैनाय खै बोसोर जाखो नोंलाय आच्छा नोंना जोनोम जायगाया बबेमोन बेयावनोखा आच्छा न' मोनफेराखै ना मोनफेराखै दालाय मोनगोन ना मोना नोंलाय न' दा माथो जब कार्डखौनो मालायजोंसो मिलायो होनना बुंदों मालायजोंसो मिलायदों बिनि जब कार्डखौ एसे खोन्थालाय नों मा जाना दं बिसिना माने न'खरा मोननै लादुरा मोननाय न'खर मोनसे दङ ओमफ्राय बिसोरा रबिराम मोनसे न'खर दङ मोननैजों जब कार्डा मोनसे जाना दं दा लादुरामा न' मोनखांबाय होमबाथ' नोंथ' दाथ' इलिजिबोल जानाय नंला मेन खोथाया गैला होमबाथ' दाथ' बेथ' जालाना हेल' लोगो गुड मर्निं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो दायो धर्मपुर गामिनिफ्राय बराय हरबाय बयखौबो आङो दायो सोरनि न'आव दङ आरो आं बे धर्मपुर गामियाव मानो फैदों आरो मानि थाखाय आं बेयाव फैदों नङा होमबा टटेलि आङो बे गामिनिफ्राय आङो मोनसे गामियाव थांबावगोन आरो आङो मानो थांगोन आरो मानि थाखाय फैदों आरो मा प्रब्लेम सोरनिया माबायदि प्रब्लेम जादों बेखौबो आं नोंथांमोननो मोजाङै दिन्थिलांबाय थानोसै दायो आङो अलरेडि मोनफैखाबाय एक नं धर्मपुर गामियावहाय ओरैनो जाहैबाय नै बिसोरो ओमफ्राय बेयो मा बे मोनसेयानो ना मोननैयानो मोनसेबाथ' जानाय नंला जुदि गोदान जुदि मोनसे थाबावबानो जागौमोन आरो आङो नैबेखौ दिन्थिनो नागिरदों नोंथांमोननो दायो जाहैबाय प्रधान मन्त्रि आवास योजना PMYG ग्रामीण बिनि आङो सार्भे खालामबाय दङ फ्राय मानसिया माने प्रब्लेमा नैबे जादों जायहा अलरेडि मोनसे न' मोनखांबाय न' मोनखांनाया मोनसे जब कार्डआव मोनसे न' मोनो नङा होमबा बेजों लोगोसे आरोबाव नेक्स्ट माने जब कार्डखौ जुदि नोङो बे जब कार्डआव नों न'खौ मोना जुदि सोरनाबा न'आ फरियाल हिसाबै जब कार्डआ मोनसेयानो खिन्थु बिथांमोना बेलेग बेलेग न' बानायबाय खिन्थु जब कार्डखौ दिनैसिम माने दाननानै बेलेग बेलेग बानायाखै बिथांमोना प्रब्लेमा जादों आं माने भिडिअखौ बानायनो गोसो गैयामोन थेवब्लाबो माने जेसेबांखिनि आङो दायो सार्भे खालामनानै मोनबाय फिजिकेलि जों नायोब्ला न'आ बेलेग बेलेग खिन्थु जब कार्डआ मोनसेयानो खिन्थु बिथांमोनहा सोरबा सासेनि नामाव न'खौ मोनखांबाय खिन्थु बिथांमोना दायो माने न'नि थाखाय एप्लाइ खालामबा बिथांमोननि थाखाय माने जानाय नङा बेनिखायनो आङो बयखौबो खावलायबाय जायफ्रा नैबे दायो न'नि थाखाय सार्भे खालामबाय दङ बा जायनि न'आव थांनानै सार्भे खालामहैगोन बिथांमोनहा फार्स्ट टाइम नैबे गावनि जब कार्डखौ मोजां नायना लागोन जब कार्डआ मोनसेयानो ना सिगाङाव न' मोनखांखाबाय जुदि न' मोनखांबायब्ला आरो नेक्स्ट बार बियो माने एक्टिभ जानाय नंला बा एलिजिबोल जानाय नंला बियो माने अलरेडि बेनिफिटेड बा अलरेडि एक्जिस्टेड होननानै मिथिगोन आरो बेनिखायनो आं बयखौबो खावलायदों नोंथांमोना जुदि मोननो लुबैदोंब्ला थाबनो पन्सायतआव थांनानै बा अबावहाय नों सुबिदा जायो बेयाव थांनानै जब कार्डखौ दाननानैबाबो गोदान मोनसे जब कार्ड बानायनानै ला अब्लानो नोंथांमोना एलिजिबोल जागोन आरो आङो दायो नोंथांमोनाव दिन्थिलांबाय थानोसै नैबेयावहाय बिस्रा जाहैबाय बिदा फंबाय साथाममोन बा सानैमोन आरो सानैयाव दा माने न'खौ गंसे मोनखांबाय दा माने सासेया फंबायबा बिदाया आरोबाव माने एप्लाइ खालामनो सानदोंमोन दा माने जब कार्डआ जाहैबाय गंसेया आरो बे मोनसेल'खा बेखायनो दायो मा जाहैबाय बिथांमोनखौ जोङो दायो एलिजिबोल खालामनो हालाबा एप्लाइ खालामनो हालाबा आं सार्भे खालामनानै लांनो हाला आरोखि आं बिराद बार मोनबाय थेवब्लाबो दायो आं नैबे धर्मपुर गामिनिफ्राय आं भिडिअखौ बानायलांनोसै आरोबाव नेक्स्ट गामियाव आङो बा नेक्स्ट न'खराव हाबहैबावगोन बेयाव मा प्रब्लेम मोनो आं बेखौबो एसे दिन्थिलांनोसै आरोखि नोंथांमोनहा नैबे आंनि गोदान भिडिअआव थांफाबाय थादो अखाबो एसे ग्रेब ग्रेब हाबाय नै मेन प्रब्लेमा बेनो समस्याया खिन्थु जोंना नाखि लेखाखौल'सो गांनै हरबाय खिन्थु माने नाम्बारा एखेयानो बे आरो मेन प्रब्लेमा फैयै जोङो दायो नैबे न'खरसेयाव फैलायबाय एसे दिन्थिलांसै दे आङो माखासे सार्भे खालामनायखौनो नोंथांमोना गाज्रि मोननाङा माने सोरबायदि मानसिया माबायदि अबस्थायाव दासिमबो दङ आं बेखौ दिन्थिलांनोसै आरो मानि थाखाय बा बिथांमोनहा दिनैसिम न'खौ मोनाखै आरो मोननोब्ला बिथांमोनहा माबोरै खालामनांगौमोन आरो बिथांमोनहा बोरै मा जाखो नङा होमबा बेखौनो एसे दिन्थिलांनोसै नै बिथांमोननि अबस्थाखौ आं एसे दिन्थिगोन जाहैबाय नैबे जों नैबै मेन लामाया ओरैजाय आरो ना लामाया बिथांमोना लामानि थाखाय बिराद प्रब्लेम ओमफ्राय जों नैबेजों दा थांनांसिगोन बे जाहैबाय नै बिसोरनि न'आ दैज्लाङावबा माबायदि जायो बेखौथ' आं मोजां मिथिला खिन्थु फुख्रिबो दंबावलायसै नै बेवहाय गिदिरनो माबोरै खबरा दैज्लाङाव माबोरै जागोन नोंसोरनालाय दैज्लाङाव खस्थ'मोन ना हाब्रु जायो दा आच्छा बेयाव फैनाय खै बोसोर जाखो नोंलाय
10 बोसोर जाबाय फैगोन बैसाग मासनिबा 11 हाबसिगोन आदसा नोंना जोनोम जायगायाव बबेमोन बेयावनोखा न' मोनफेराखैना आं मोनफेराखै मोनफेराखै दालाय मोनगोन ना मोना नोंलाय न' दा माथो जब कार्डखौनो मालायजोंसो मिलायो होनना बुंदों मालायजोंसो मिलायदों बिनि जब कार्डखौ एसे खोन्थालाय नों मा जाना दं बिसिना माने न'खरा मोननै लादुरा मोननाय न'खर मोनसे दङ ओमफ्राय बिसोरा रबिराम मोनसे न'खर दङ मोननैजों जब कार्डा मोनसे जाना दं दा लादुरामा न' मोनखांबाय होमबाथ' नोंथ' दाथ' इलिजिबोल जानाय नंला मेन खोथाया गैला होमबाथ' दाथ' बेथ' जालाना दा नों मा खालामगोन दा उफाय गैया दा नों गोदान बानायनो फिननांगोन माने नोङो दा नोंना हिनजावनि नामाबो हाबना दं नामा बेयावनो हिनजावनाबो ओमफ्राय फिसालानाबो बेसे बोसोर जाखो फिसालाना 10-11 ओमफ्राय फिसाजोनालाय फिसाजो गैया आयै हाबाब मा जाथावलै बेफोरलाय उफायथ' गैयाना दायो मा खालामनांगौ जाखो एबार जाहैबाय ना नोंथांमोना मिथिबाय दा आं दहायनो बुंदों फिजिकेलि न'आ गंनै खिन्थु बिथांमोना जाहैबाय जब कार्डआ मोनसेल' दासिमबो माने जुदा जानाय बिराद बोसोर जाबाय 10 बोसोर जाबाय थेवब्लाबो माने जब कार्डखौ मोनसेयैनो बानायना लाबाय मेन प्रब्लेमा बे खिन्थु जोनोम जानाय लोगो लोगो सोबखौबो माने डिभाइड जुदि खालामना लायोब्ला बिथाङा नै दिनैबो बा दाबो न'खौ मोनगौमोन दायो मा जाहैबाय माने जब कार्डआनो लाला नालाय जोङो दा बिथांनो माने जोंथ' होनो हाला जेब्लासिम माने बे बुस्थुआ कागजआ क्लियार जाया अब्लासिम माने जोंबो होनो हाया ओंखायनो आं बयखौबो खावलायदों जे बे भिडिअखौ सोरबाफ्रा जुदि नुयोब्ला दायो सार्भे सोलिबाय दङ बेखायनो आं बयखौबो खावलायबाय बिथांमोना जुदि जब कार्डआ जुदि दिनैसिम जुदि क्लियार गैयाबा नोंथांमोना जब कार्डखौ क्लियार खालामनानै लादो बिनि उनावहाय दायो नैबे सार्भेयाव नोंथांमोनहाबो नामखौ मोजाङै सोनानै लादो आरोखि आं बेखौनो बयखौबो खावलायबाय दै फैयै फैयै दायो आङो मोनसे जायगायाव मोनफैलायबाय जोङो सासे नै जा बायद'आबो दंफैयो लोगोसे आं एसे मेंबाय नालाय नैबिसिनावहाय सार्भे खालामफैलायबाय बायद' बानायबाय दङ आरो लोगोसे बैयाव न'खरसे बानायखांबाय लायलांबाय खोमा नै दहायनिफ्रायनो आंजों 9टा बाजिनिफ्राय थाफाबाय इयाव माखासे दङ ओमफ्राय दा ओरैजायहाय बिसोर जाहैबाय इसोर सामुगुरिया ना लयं माने কি মই বুজি পোৱা নাই সামগুৰিয়া মানে মিচিং নহয় আৰু সামগুৰিয়া মিচিঙে আছিলে दायो एक्चुअली खोथाखौ माखौ बुंनो नागिरदों मिथिबाय ना जोङो दायो बिराद बुरजा सार्भे खालामबाय सार्भे खालामनायाव आंनो दहायबो बुंदों नैबे मोनसेल' खोथाया एकदम सियर खोथा दिनैसिम सोरनिबा गामियावहाय जुदि सार्भे जुदि खालामाखैब्ला गावनि जब कार्डखौहाय सोरजोंहाय हाबना दङ जुदि न' मोनखानायाव जुदि नोंना हाबनानै दङब्ला बेयाव माने खुनु एक्सकिउस जानाय नङा माने खुनु खोथा गैया आरोना नोङो बेयाव मोननायनि खुनु चान्सआनो गैखाया ओंखायनो जेसेबांखिनि हायो नोंथांमोना बोरैजाय हायो सुबिदा खालामनानै सिगाङाव जुदि 2015-16निफ्रायनो जुदि नोंथाङा जुदि न' मोनबायब्ला आरो दायो जुदि न' मोनबावनो जुदि लुबैदोंब्ला दा नैबे सार्भे खालामनायावहाय नोंथांमोनहा गावनि जब कार्डखौहाय गोदान खालामनानै लादो आरो बेजों लोगोसे नोंथांमोनहा नैबे सार्भेयाव सोनानै हरफिनदो अब्ला नोंथांमोनहा मोननायनि चान्सआव दङ जेब्ला नोंना बे जब कार्डआवनो जुदि मोनसे मोननै बा न'खरनै न'खरथाम बिदि हाबनाय दङ नै बेवहाय आं जा जायगायाव सार्भे खालामदों बिराद मोनबोबाय आं माने बेवहाय न'आ जेनेबा जोङो प्रेक्टिकेलि जुदि नायनो थाङोबा जोङो न'आ एखेबारे बेलेग जाखानाय 3-4 खिन्थु जब कार्डआ मोनसेयानो सोलिबाय दङ खिन्थु सोरबाया न' मोनसे मोनबाय खिन्थु बे जब कार्ड आइडिया बे मोनसेयानो खिन्थु बिदिया खुनु कनसिडार गैया आङो बिराद मोनबाय नैबे दा लयंनि गामियावबो वार्ड मेम्बारावबो मोनबाय एकदम माने दुखुनांथाव आरोना सोरनाबा न'आ ओरैबायदि माने कन्डिसना गाज्रि खिन्थु नायोबा बिथांमोना माने न'खौ मोननांगौ खिन्थु बै लेखानि थाखाय बा माखासे सुबिदानि थाखाय बा बिथांमोना उसुबिदा नङा उसुबिदानि थाखाय बिथांमोना बे न'खौ मोननाय नङा आरोखि ओंखायनो आं बुंनाया बेनो दायो सार्भे खालामबाय दङ नोंथांमोना नैबे जब कार्डखौहाय मोजां खालामनानै लाग्रो बेनि उनावसो नोंथांमोना साफायदो दै